हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव खुलुमनाय बा बरायनाय थालायबाय आरोना दाखालि बावैसो जाहाथे गारि बुफायनाय जाथाय बेनिनो माने फुल इनफरमेसन आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां होनबानो बुजिगोन आरोना नायलांदो बिदिब्ला गारिखौ सोर बुफायजेनग्रा गारिखौ सोर आखाइ होजेनग्रा आरो बोलेर'नि ग्लास फ्रन्ट ग्लासखौहाय मानो बोखांजेना मानो बोखारजेना सोर सोर दांदों सोर सोर बुफायदों जोङो गासिबो मिन्थिजोबो आरो जों सिनायखाजोबो आरो नोंथांमोना बाहाय ए टु जेड मिन्थिया हसिया सोरनिबा खोथा लानानै बिदि बुंनांगौ नङा जोंनाव गासिबो दंजोबो प्रमाना बे जाथायावहाय आरो डिसिबो फैदों आरो पुलिस फैदों नोंसोरथ' बाव गैया जाय जायगायावहाय जाथाय जादों नोंसोरथ' बाव गैया नोंसोर मारै नुखो 40टा 45टा गारि दं ना नोंसोर मारै मिन्थिखो नोंसोर मारै नुखो दे बुंसाय प्रमान दङ प्रमान दं आरो प्रमानसो नांगौ प्रमान 40टा 45टा जुदि गारि थांदोंब्ला देखाय जुदि 40टा 45टा गारियाव नोंसोरो होमबा मेरला गारिखौ नोंसोरो बुफायनो हायोमोन नाथाय नोंसोरो मानो 7खानल' गारिखौ नोंसोर मानो बुफायनो हाखो दे बुंसाय जुदि गारिया BFFनि जाखिनि जोंनि गारियाहाय 40टा 45टा जुदि दङमोनब्ला जोंनि गारिया मानो 7खानल' बायखो आरो नोंसोरो मानो 7खानल' बुफायनो हाखो दे बुंसाय नोंसोरो खमसे खम नोंसोरो 15 खान नोंसोरो 20 खान नोंसोरो आरामसे बुफायनो हायोमोन जोंनि गारिखौहाय आरो नोंसोरो जोंखौहाय नोंसोरो बुनो होनानै बा जोंनि BFF पार्टिनि गारिखौ नोंसोरो बुफायनो होनानै नोंसोरो जमगानै थाखानायखा नाथाय बाहाय इप्सुआ मानो हाबदेरखो इपिएफएलजोंहाय दा बेसो जादों घटनाया हो हो आदा मा खोथा बाहायगासिनो नों उल्था नोङो हो लाजि रोङासै नोङो मा नोंबो मोखां फाननो फैदों आरोखि ना नोंबो बिसिनि सोलोंदों मोजां खामानि माव एबसुनि जाखिनि मावनांगौ मोन्थाय दं बा दायथ' दं बेखौ माव आरो बिथांमोना बयखौबो बे लामायाव जायखौ मोनदों बेखौ बुलांदों आरो सोर नुखो आरो सोर बुंखो आरो नोंनो सोर खोन्थाखो लामायाव जायखौ नुदों बेखौनो बुलांदों लामायाव जायखौ नुदों बेखौनो बुदों फैदों होननानै नोंनो सोर खोन्थाखो हा मासिबां फान्दायनो गोरोंबा नोंसोरलाय जायगा मोनासै फान्दायनो हा लामा मोनासै फान्दायनो हा लामा आन्दायदों फान्दायनो हा माथो नोंनि खोथा गासिबो बानायजोबनायसो हा नोंनि खोथाया माथो मोनसेबो सैथोखौनो खोनायासै माथो गासिबो उल्थाजोब गासिबो उल्था मोनसेबो नोंनि खोथाया सैथो नङा दै ओंखायनो बुङो मानसिफ्रा मानसिखौ थगायनांगौ मानसिखौ थगायबासो गावबागावनि उदैया बुङो होननाया नोंगौ सैथोमार बा होनबा नोंबो गावबागावनि उदैखौ बुंहोनो नागिरदों ओंखायनो नोंबो थगायनायखौहाय सोलोंगासिनो दङ ना